UPPL आरो BJP नागारना सा 70 सोद्रोमाया BPF-आव जयेन। UPPL-नि गासै बुंनाय बाथ्राफोरा नंखाय। जोंनि BTC-खौ मोजाङैनो सामलायलांगोन होननानै आङो आसा मिजिं थिनानै बिथांमोनजों नांथाबदोंमोन। नाथाय दिनै आं नुनो मोनबाय जे बिथांमोननि बुंनाय गासै रहस्य गोनां बाथ्राफ्रा नंखाय। हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंनायखौ जों गोसोखांनो गोनां जाबाय। हाग्रामा सारा जेरैबायदि सलायबोदोंमोन दैदेनबोदोंमोन जे बिथांनि सरकारा माबादि आरो दानि परिस्थितिया माबादि जों दा हमनो हाबाय आरो बुजिनो हाबाय आरो जों बे हमनो हानायखौ बा बुजिनो हानायखौ मोनदांनानै दिनै मानगोनां हाग्रामा बिथांनि सालायनाय सरकाराव जों दिनै गोसोआव गाबखांफिननो बाध्य जाबाय। क'क्राझाराव लकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF-आ जोबोर गोहोगोरा जानायखौ नुनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलनि महनपुर फोथाराव बिसमुरि, सानजा मालिगाव महनपुर, बासबारि भद्रानपुर, ब्रह्मपारा बाथाबारि आरो महेन्द्रपुर प्राइमारि कमिटि BPF-नि दिनै वार्कार मिट लोगोसे जयनिं हाबाफारि। बे हाबाफारियाव UPPL आरो BJP-खौ हेफाजाब होबोनाय गासै सा 70 सोद्रोमाया BPF-नि आफादगिरि एबा BTC-नि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF-खौ मोजां मोननानै हाबफैयो। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन जादों। UPPL आरो BJP-खौ नागारनानै BPF-आव जाखांफुनाय लाइमोनफोर आरो बैसो जानाय सोद्रोमाफोरखौ सानफ्रोमबो हाबबाय थानायखौ नुनो मोनदों। फैगासिनो थानाय क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोखौ जोबोद गोख्रों जानायखौ नुनो मोनदों। दिनै BPF-नि वार्कार मिट आरो जयनिं हाबाफारियाव रायजोफोरा BPF-आव हाबनानै UPPL सोरखार खुंनायखौ दुखु मोननाय बाथ्रा फोरमायनानै पुरन्जय बसुमतारिया ओरैबायदि बुङो। गिबियाव निदेनसो आं खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय जे आङो UPPL-निफ्राय दिनै BPF-आव मानो जगदान जादों बेखौ जे आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खेंफोरथि होनो लुबैदों जे आङो 17 बोसोर BPF-नि एजेन्सि जानानै आङो UPPL-नि सिगां फेसफाराम आरो जाहा UDF-निफ्राय लानानै आङो जुजिबोनाय जोंनि बर'नि माखासे थामोनथाय सान्थि मोनसे गोजोन थासारिखौ नागिरनानै हारिनि जाथिनि गोजोनखौ आं लुगैनानै जे बिथांमोननि जे मोजां गोजोननाय बाथ्रा बुंबोनायाव जे मोजां लामाखौ आङो जागोन आसा मिजिं थिनानै जे आङो फैनानै जोबथा दिनै UPPL जे सरकारसिमाव आं नांथाबबोदोंमोन जे UPPL सरकारा दिनै मोनथाम आफादजों गोरोबनानै जे दिनैनि सरकार दानायाव जे आं दिनै नुनो मोनबाय जे जेरैबायदि आं आसा फारिदोंमोन हारिनि जाथिनि मोजां मावलांगोन बा BTC-खौ मोजाङैनो दैदेनलांगोन बा जोंनि हालामाव बा जोंनि BTC-खौ मोजाङैनो सामलायलांगोन होननानै आङो आसा मिजिं थिनानै बिथांमोनजों नांथाबदोंमोन। नाथाय दिनै आं नुनो मोनबाय जे बिथांमोननि बुंनाय गासै रहस्य गोनां बाथ्राफ्रा नंखाय आरो बिथांमोनहा ओरैबायदि नंखाय माने जों पाब्लिकआ दिनै बुजिनो बाखि गैला। बे आंनिल' खोथा नङा गासै सारा जोंनि BTC हालामाव थानाय जों बर'ल' नङा बर'जों लोगोसे आदिबासि मुस्लिम राभा बायदि बिथां हारिफ्रानो दिनै जोङो नुनो मोनबाय आरो जोंनि गोसोआव दिनै आघात जों मोनदांबाय जे बिथांमोनहा जेरैबायदि सरकार दानायनि उनावहाय मोनथाम पार्टिजों एलायन्स जानानै सरकार दानायाव दिनै बिथांमोनहा जोंनि माखासे BTC-नि जिहेथु मोनखानाय जेरैबायदि सिगाङाव हाग्रामा सारा जेरैबायदि सलायबोदोंमोन दैदेनबोदोंमोन जे बिथांनि सरकारा माबादि आरो दानि परिस्थितिया माबादि जों दा हमनो हाबाय आरो बुजिनो हाबाय आरो जों बे हमनो हानायखौ बा बुजिनो हानायखौ मोनदांनानै दिनै मानगोनां हाग्रामा बिथांनि सालायनाय सरकाराव जों दिनै गोसोआव गाबखांफिननो बाध्य जाबाय आरो बिथांखौनो जों दिनै मोजां मोननानै जोङो बिथांजों दिनै फैनो जोङो गोसो दुंखांबोनानै साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो माखासे बिथांमोनहाबो सोलायनायनि स्ल'गान लानानै फैनाय UPPL सोरखाराव नोंथाङा मा सोलायनाय नुनो मोनखो? दाथ' दानि जेनोखि परिस्थिति सोलायनायखौथ' जोङो उल्थासो नुबाय जेरैबायदि जोङो परिबर्तन होनदोंमोन मोजां थासारिखौ आसा खालामदोंमोन नाथाय बिनि जों उल्थासो नुनो दं आरो नुनो थांगासिनो आरो नुनो मोनगासिनो
जे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि बिटिसि हालामाव गासै फारफ्रोमनिफ्रायबो जे फिसा फिसौ बिजनेसानो जा गला हाट दखानफ्रानो जा बा जोंनि आबादारि मावनानै जानायाव जा फारफ्रोमनिफ्राय जेंनाखौ जों नुनो मोनगासिनो आरो साफ्रोमबो बेखौ आं बुंलायनांला जोंनि बिटिसि हालामनि गासै रायजो राजाफ्रानो फोरमायनो हागोन आरो बिथांमोनहानो मिथिखासिगौ जे बिटिआर जानाय लोगो लोगो जोंनाव बहुद खहा जानानै फैबाय आरो जाय खहाखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा मेगनाव मोदै दिनै लानो गोनां जादों आं बेखौ साफ्रोमखौबो खावलायदों आरो साफ्रोमबो आं बेखौनो दिनैनि मिडियानि गेजेरजों जे बुंनो लुगैयो जोङो बिटिसि हालामनि गासै रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसिखौ बोरैबा मोजाङै आदर्श गोनां जोङो लाखिनानै जोंनि बिटिसि हालामाव जेरैबायदि बर'आ बा जोंनि बिटिसिआव जेरैबायदि नांबोनाय जुजिनाय जितु सरकारजों जों जेरैबायदि थामोनथायखौ लुगैनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखाराव गोजोन फैबाय होननानै बुंदों नोंथाङा गोजोन फैबाय होननानै सानमारो नामा बेथ' लाजिथाव आरो मिनिथाव बाथ्रा आं मिनिनोसो ओंखारो गोजोन होननानै बुङोब्ला माखौ लानानै जों गोजोनगोन दिनै जोंनि गोरिब गुन्द्राया जेरैबायदि मेगनाव मोदै दं आरो बे मोदैखौ फुगारनायनि उल्था आरो बे बांसिनसो जोंखौ सख'गासिनो दं आं बेखौ रोखा आङो बुंनो हायो मानोना बिथांनि गोजोन सरखार होननानै बुङोब्ला बेखौथ' आं बुङाबाबो सोलिसिगोन मानोना मोनफ्रोमबो जोंनि बे बिटिसि हालामाव जोंनि गोरिब गुन्द्रानि रायजो राजानि संसार जानायखौ जों दिनै मिडियानि गेजेरजों निउसनि इउटुबनि गेजेरजों नुगासिनो दं दिनै जेराव गोजोन थासारि होनबाय जेरै राजनितिक पार्टिनि बाथ्राखौनो होनदो दिनै एनडिबिनि बाथ्राखौनो बुंदो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनांगौआ बिथांमोनहा माबायदि बुंदोंमोन रहस्य गोनां नाथाय दिनै जोंनि एनडिबि बिथांमोनहा 37 बोसोर नांबोनाय हारिनि जाथिनि नांबोनाय बिथांमोननि भिलु आरो बेसेना आरो बिथांमोननि गोजोन थासारि बहा बेखौ दिनै आं बुङाबो जालायसिगोन साफ्रोमबो बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा बेखौ मिथिखासिगौ क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन